खुलुमबाय बे समाव दं आं बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ जों बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ माखासे सोलोंथाइ बिथिङाव खोथा बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो जोंनि गेजेराव आलासि लानानै फैदों बिथांमोना कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि आरो बिथांमोनजों जोङो माखासे सोलोंथाइनि बिथिङाव आथिखालनि सोलोंथाइनि बिथिङाव जोङो खोथा बाथ्रा सावरायनो थाखाय जों बिथांमोनखौ लानानै फैदों आं गिबियावनो जोंनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय आं आखायाव लादों बादगाव कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि बिदांस्रि नार्जारि नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'आव बरायबाय आरो जोंनि गेजेराव दंबायो कुसुगावनिफ्राय सुस्मिता बसुमतारी बिथाङाबो कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि नोंथांखौ बरायबाय आरो जोंनो दंबायो सासे दंबायो जसमानि ब्रह्म डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार नोंथांखौबो जोंनि गेजेराव बरायनो लाबाय जों नोंथांमोनजों माखासे सोलोंथाइनि बिथिङाव खोथा बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो नैबे जोंनि स्टुडिअ'आव आलासि महरै बा सावरायगिरि महरै लानानै फैदों दा गिबियाव आङो नोंथांनिफ्राय फैग्रोगोन बिदांस्रि नार्जारि जे नोंथांमोना जे कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय बे विद्यालयखौ सामलायगासिनो नैबे थासारियाव माबायदि सामलायगासिनो दा खुलुमबाय आंनि मुङा बिदांस्रि नार्जारि आं कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि गाहाय फोरोंगिरि गिबियावनो आङो बुंनो सानो जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि सोमोन्दै सुंद' एसे सिनायथि आरोखि ना जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया 2004 मायथाइनि आगस्ट दानाव इन्डियान गभर्नमेन्टजों गिबियै सारा भारतआवनो लन्च खालामजादोंमोन थिग बेबायदिनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो जेरै जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय पाटगावआ 2011 मायथाइयावहाय गायसनजादोंमोन आरोखि बे समावहाय जोंना अनलि आपार प्राइमारि सेक्सनल' दंमोन जेरै 6 to 8 बेनि उनाव फैबाय जोंहा 2018 मायथाइयाव जोंहा फैबाय फार्स्ट टाइम लवार सेकेन्डारि सेक्सना हाबजेनबाय जेरै क्लास 9आ हाबजेनबाय बिनि उनाव 2019आव क्लास 10 जाबाय लोगो लोगो 2020आवहाय SSLC एग्जामखौ होबाय आरो बेनि उनावहाय जोंहा आरोबाव 2022 मायथाइयावहाय हायार सेकेन्डारियाबो हाबफादेरबाय जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयावहाय सारनि सोंथिनि फिननाया बेनो जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयावहाय सिगां जों माखौ नायनानै जेनेबा गथ'फोरखौहाय सायख'नाय जायो होननानै बुंनो थाङोब्ला जोङो मेनलि जोङो जाय गथ'आ फरायसालि नागारनानै दङ जाय गथ'आ फरायला होननानै थाबाय जेनेबा ड्रप आउट जानानै थाबाय बिथांमोनखौ जोङो गिबियै नायग्रोनाय जायो बेनि उनाव जोङो नायो जेनेबा मावरिया बिमा बिफा गैजायै गथ'फोरखौ नायो बिनि उनाव जों नायो जाय सोरबा सासेना बिमा गैया सोरबा सासेना बिफा गैया बिदिखौ जों नायग्रोयो ओमफ्राय बिनि उनाव जों आरोबाव नायबावो ओरैबायदि जेनेबा गोदोसोनाय एसे गामि जेरैहाय दावबायनायनि सुबिदाया खम जेरै ओरैबायदि मोनसे जायगा जे जायगायाव एमइ स्कुलनि सुबिदाया खाथियाव गैया जाय जायगायावहाय हाइ स्कुलनि सुबिदाया खाथियाव गैया जों बिदिखौ नायनानैहाय गथ'फोरखौ सायख'नाय जायो सार गिबियावहाय ओमफ्राय माबायदि होननानै बुङोब्ला सार जोंथ' जेला जोंनि फरायसुलिफोरा थाखो 2आव जेला फैजेनो होमबा जोङो ओरैबायदि माने मोनसे जोंनि थाखाय माने फेर फाथिनाय चेलेन्ज मोनसे जायो आरो सार माने ओरैबायदि जायो सोरबा सरायाखौनो लिरनो हाजेनि बायदि जायो सार लिरनो हाजेनि बायदि जायो ABCD फोरोंफिनो जोङो माने एकदम बेसिक थिंग्सफोरनिफ्राय जों स्टार्ट खालामनांगौ जायो आरोखि ओमफ्राय बिनि उनाव खस्थ' मोनो सार जोंथ' जेनेबा फुल टाइम एसिस्टेन्ट टिचार्सफ्रा जोंना गासिबो KGBBआ मोनसे रेसिडेन्सियेल स्कुल दै सार बेखौ आं गिबियावनो खोन्थानो बावबाय KGBBआ मोनसे रेसिडेन्सियेल स्कुल बेयावहाय फरायसुलिफोरजों लोगोसे फुल टाइम जिहेतु फोरोंगिरिफोर थायो बिथांमोनाबो हस्टेलाव थायो आरो सार दा ओरैबायदि जायो फैजेननायाव माने ओरैबायदि खस्थ' जायो फरायसुलिफोरखौ गुदिनिफ्राय सोलोंथाइ होनांगौआ ओरैबायदि गोब्राब जायो माने गुदिनिफ्रायनो जों फोरोंफिनजोबनांगौ जायो सार बिथांमोनखौहाय आरोखि माखासेखौ सुस्मिता मिसा एसे होनदो बे नोंथांनिफ्राय आं फैबाय जे गुदिनिफ्रायबो जिखिनि फोरोंनांगौ होननाय खोथाया बुंबाय मेडामा दा बे गुदिनिखौ माबायदि सम्भब खालामनानै इसेबां रोंखा राखा बा रोंथारैनाय खालामनो हायो
सार जेरै मेमा होनदों माने जोंना क्लास 6 निफ्राय लानाय जायो स' बेवहाय बिराद चेलेन्जिं आरो स्पेशली लाइक क्लास 6 माने एकदमबारे लाइक सराया ख बेखौनो रोङा स' बेखौ जोंनि टिचारफोरा माखासे इनिशिएटिभ लायो कि जेनेबा माखासे गथ'फोरखौ टिउसन बायदिबो फोरोंनाय जायो आरो 24/7 आवार्स एकदमबारे गावनि 110% होनाय जायो स' देट गथ'फोरा एसे इलिजिबल जायो लिरनायावहाय फरायनायावहाय ओमफ्राय आसि थुनानै थख' फोरोंफिननाय जायो सार बेबायदिनो स' देट गथ'फोरा गावनि केपासिटि हिसाबैहाय गावसोर बै थाखोसिम सहैनो हानाय बेबायदि ओमफ्राय बेजोंनो लोगोसे जोंना स्पेशली जोंनावहाय मेट्रनबो थायो जोंना स' बेबो जेनेबा गथ'फोरनि लोमजानाय साजानाय बेफोरखौबो नायनाय जायो आब'आ ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना कन्ट्रिबिउसन होनोबा स्पेशली टिचार्सबो नन टिचिं स्टाफआबो 110% होयो सार जोंना स' देट गथ'फोरा गावसिनि केपासिटि गावसिनि माबाखौहाय केपेबल जाहैनो हानाय बेबायदि दा बेखिनि रोंनाय रोङै एसे नाथुर फोरोंनाया बे जाहैबाय एसे सोरबाया ड्रप आउट जाखाबाय जेनेबा फरायनो बे गोसोआनो गैखालामोन बे गोसो गैयै गथ'खौ नोंसोरो लाबोनानै माने फोरोंहोबाय बेखौ एफाग्राब बे इजिबो नङा आरोखि ना दा इजिबो नङाबा बे जिनिसखौ टिचार फोरोंगिरि फरायसा आरो गार्जेन आरो लोगोसे फरायसालिनि थासारि बेखौ माबायदि खाबजानानै सासे गथ'खौ बा मेन्टेलि स्ट्रं खालामनो हायो नोंथांनिफ्राय बुङो जोंनाव स्पेशली जोंना फोरोंगिरिफोरखौ जोङो केपासिटि बिल्डिं ट्रेनिं होनाय जायो दा बिनि गेजेरजों टिचार्सफ्रा टटेलि जोंना मटिभेट जायो बिनि उनाव माने ओरैबायदि जायो बेथ' जा चेलेन्जिंखा सुस्मिताबो बिदांसिया बुंबाय दा बेयाव जाहैबाय आं बुङो बिसोरखौ स्पेशली जोंना दा मा जादों ट्रेना आगोलनि ट्रेडिसन बादि फैबाय थादों फोरोंगिरिफ्रा फोरोंनांगौ जेन'बा थांबाय डाइरेक्ट ABCD फोरोंहैबाय खिन्थु आं बिसोरखौ बुङो जे जेब्ला टिमाव मिटिं जायो अब्ला फोरोंगिरिफोर बुङो आं जे फार्स्ट जोंना टारगेटआ जानांगौ गथ'खौ मटिभेट खालायनाय बे गथ'खौ बोरै जोङो बे फरायसालियाव लाबोनानै बे थानो बोरै मोजां मोनो बेखौ जोङो फार्स्ट गथ'फोरखौ ट्रेनिं होयो जोंना फोरोंगिरिफ्रा आरो बेखौ डाइरेक्सन होयो बिसोरबो अब्ला नों गथ'फ्रा जेब्ला फार्स्ट टाइम फैयो गथ'फ्रा ओरैबायदि जाफैयो खारनोल' नागिरो थारमाने थानो ओरैबायदि गोसो गैया मानो होनबा बे गथ'फ्रा न'आव थानानै ओरैबायदि इन्डिपेन्डेन्ट थानाय न'खराथ' जेबो गैखाया गरिब सोरनावबा थांनानै माबा जाहैनाय सोरनावबा थांनानै बेरायलाहैनाय एखमबा स्कुलाव थांला गार्जेनबो जेथु थिग गैया दा बेयाव लाबोनानै बे ओरैबायदि जेल खानायाव थानाय बायदि जायो गथ'फ्रा खारनोल' नागिरो दा बिसोरो हरथ्रोब सानथ्रोब अलमस्ट माने 2 to 3 months बेयाव बिराद खस्थ' मोनो बिसोरो दा बे ओंखायनो बिसोरखौ केपासिटि बिल्डिंनि थ्रुयै थारमाने बुंनाय जायो जे गथ'फोरखौ फार्स्ट जोङो एनभायरनमेन्टखौ क्रिएट खालायगोन बिनि उनावसो जोङो एकाडेमिकआव थाङो ओंखायनो मा स्टार्टिं पइन्टआव ओंखायनो जोङो जास्ट गथ'फोरखौ दा डाइरेक्ट लेखायाव थाङावसिया गथ'फोरखौ जोङो मटिभेट खालायग्रोयो आरो स्पेशली जोंनि बे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव बे फरायनायाव बा गोसो जहोनो थाखाय सासे गथ'आ जेनेबा सारा बुंनायफोर बायदि जेनेबा थाब गोसो ज'आ फरायनायाव बेखौ गोसो जहोनो थाखाय खमैबो दानथाम दानब्रैया नांगौ साराव बे दानथाम दानब्रैयाव लागै बेसेबां माबायदि मा स्टाइलजों लाबोनानै बेखौ गोसो जहोयो सार जेला फैयो फरायसुलिफोरा जेला फैग्रोयो जों मा होनो जेनेबा फर्मेल क्लासखौनो जों लाग्रोखाया नेमखान्थि गोनां क्लास जेरैहाय 9टायाव क्लास लानांगौ 9:15 आव क्लास लानांगौ माने फर्मेल क्लासखौनो जों लाग्रोथ'आ आरोखि जों फार्स्ट टाइम जेनेबा जेला फरायसुलिफोरा फैबाय जों बिथांमोनावहाय जों सोंग्रोयो नोंसिनि हबिया मा हबिखौ सोङो जोङो मा खालामनो मोजां मोनो बांसिन हबिया जोंना मा जायो मोसानाय गान खननाय रिल्स बानायनायथ' दानि जुगाव ओरैबायदि माबाखा सार मोसानाय गान खननाय ओमफ्राय जोंना दंखायो सारानो जोंनो हरदों मिउजिक सिस्टेम जोंनाव दंखायो नालाय जों बिसोरखौ लानानै जेनेबा बे क्लास टाइमाव बिसोरो जेनेबा क्लास 6नि स्टुडेन्टसफ्राल' ओरैनो थाबाबो दस्रा क्लासना मा जायोना गाज्रि गोहोम खोख्लैयो नालाय जों बिसोरखौ क्लास खथायावनो जिरायहोनानै फर्मेल क्लास लायाबालासिनो जों हबिखौ सोंनानै बिसोरनि गोसो बायदियै सोरबा लिरनो मोजां मोनो दे नोंनि गोसो बायदि खन्थाइ लिर सोरबा फरायनो मोजां मोनो दे नों फराय सोरबा मोसानो मोजां मोनो दे नों मोसा सोरबा गेलेनो मोजां मोनो दे नों गेले बेफोरबायदि जों फार्स्ट स्टेप लाग्रोयो सार माने हबिजों जों थांग्रोयो आरो गथ'आ मा खालामनो मोजां मोनो जों बेखौ खालामहोनानै सासे फरायसुलिखौ जों फार्स्ट स्टेप लाग्रोयो आरो जों सानो आरो बेयो मोनसे फरायसुलिफोरखौ
थुलुंगाखांनायनि गिबि स्टेप होननानै जों सानो आरो दा जोंथ' मोनखायोना सोलोंथायावबो जेनेबा गथ'नि गोसो बायदि सोलोंथाइ होनांगौ चाइल्ड सेन्टार एजुकेशन दङना सार जों बे मथे खामानि मावो आरो गथ'आ मा खालामनो मोजां मोनो जों बेखौ लानानैहाय सिगां माने बिसोरजोंहाय मा खालामलायो आरोखि मा होनो रायलायग्रोयो आरोखि सार बेनो आरो फार्स्ट स्टेपआ ओमफ्राय बिनि उनावसो जोङो फर्मेल क्लासखौ लासै स्टार्ट खालामो बिनि गेजेरावबो खिन्थु ओरैबायदि फरायसुलिफोर थायो माने दिनै लोमजालायबाय गाबोनबो लोमजागोन समफोरबो लोमजागोन जोंनावबो सार रेसिडेन्सियेल मा होनो फरायसालि हिसाबै मेडिसिन्स जोंनाव एभेलेबल थाखायो गासिबो थाखाजोबो जोंनाव खिन्थु जोंनि मुलिखौ जाबाबो मालाबा हामनो नागिरा बेबायदि जायो सार ओमफ्राय बिदि जेनेबा हामथारै गोसो जयै बेफोरबायदिखौ जों मालाबा दिथागिरिफोरखौबो पेरेन्टसफोरखौबो लेंहरनानै जों दे मा होनो डक्टरनाव लांदो होननानै जों एडभाइस होयो आरो ओमफ्राय जोंनि गेजेराव मालाबा मा जाबावो डक्टरनाव लांबावा बिथांमोना मालाबा समाव डक्टरनाव लांबावा साननैनि उनाव जेला फरायसुलिया फैगोन जों सोंगोन मा मोनखो रिपर्ट लाबोदोंना होमबा ओहो अजानाव थांनानै जारिनानै फैबाय बारसो नांदोंमोननो सार थानो सुखुआ बारसो नांदोंमोननो मोदाय दं माबा दं बेफोरबायदि खोथाबो ओंखारो आरो बेबो मोनसे जोंनि थाखाय बिराद माने चेलेन्ज आरो सार दा गिबि माबायदियै नोंसोरो फरायसुलिफोरखौ माबायदियै फोरोंग्रोयो स्टेप लाग्रोयो होननानै बुंबा बेनो सार जों हबिखौ सोंग्रोयो सिगां मा खालामनो मोजां मोनो गथ'फोरनि खालामनो मोजां मोननायखौ नायनानै जोङो बै लासैनो जोङो फर्मेल एजुकेशनखौ स्टार्ट खालामो आरो सार बेनो गिबि स्टेपआ जोंना बिनि गेजेराव गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां खस्थ'नि गेजेरजोंबो माने बेखौ नोंथांमोननि जि फरायसालि मोजां रिजाल्ट खालामनो हादों बे माबायदि सम्भब जायो नोंथांखौ बुंनो थाखाय सम्भब जानायाथ' सार बेनो गासिबो खोथाखौ मेमानो होनजोबखाबाय जेनेबा जोंना स्टेप बाय स्टेप फार्स्टआवहाय जोङो हबिखौ सोंगोरो होननानैहाय ओमफ्राय बेवहायनो जोंना स्पेसियेलि लाइक जोंना फार्स्ट मेट्रिक होनाया जोंना 2020-2020आवमोन स' बेवहाय जोंना ट्रेडिसनेल वेयैबो थांनाय जायो जेनेबा आरो प्लास बेवहाय जोङो केरियार गाइडेन्सबो लानाय जायो एभरि सेटारडे एन्ड सानडेआवहाय जेनेबा बेवहाय जोंना माखासे पार्टसबो थायो जेनेबा अबे स्ट्रिमाव थांबा मा जायो बेनिबो जोङो केरियार गाइडेन्सनि मोनसे काउन्सेलिं क्लासबो लानाय जायो प्लास बेवहाय जोङो जेनेबा स्पेसियेलि जोंना दानि जेनेरेसनावहाय पार्सेन्टेजआबो बिराद गोनांथि नालाय थ' बेवहायबो जोङो माखासे कुइसन बेंकफोर फल' खालामनो थिनो ओमफ्राय बेजों प्लास जोंनो 100% नाथ' जेनेबा टिचार्सफोरानो दंखायो गाइड खालामनो माखासे प्रब्लेम्सफोर दङबा बिसोर सोंनो हायो स' बेजों लोगोसे प्लास जेनेबा जोङो क्लासावबो एखमबा जोङो बिदिनो टेस्टबो लानाय जायो जेनेबा हठात एग्जाम लानाय बेबायदि जेनेबा सरप्राइज टेस्ट लानाय जायो जेनेबा मोनसे पार्टखौ जोबोबा बेखौहाय जोङो आफ्टर लाइक 2-3 डेजनि फराय जों बेखौ सरप्राइज टेस्ट लायो गथ'आ बेसेबांसिम क्लास रिभिजन खालामबाय थायो आरो जेनेबा सिलेबासफोर जोबोबा रिभिजनबो खालामो बेनि सायावबो जोङो बे काउन्सेलिं होबाय थायो जेनेबा स्पेसियेलि जायनाखि HSLC मेट्रिक केन्डिडेट स्टुडेन्टसफोर एसे जेनेबा फियारबो जायो नालाय जेनेबा एग्जामिनेसन फियारबो थाङो एसे गाब्रायनाय फैयो गिनायबो फैयो स' बेनि थाखायबो जों एसे काउन्सेलिं होयो जे जाहाथे गिनो नाङा बेबायदि होननानैहाय स' बिदिनो जोङो जोंनि गथ'फोरखौ बिदिनो स्टेप बाय स्टेप दावगालांबाय जेनेबा बिसोरखौहाय एनकारेज खालामबाय थायो सार बेबायदिनो जिहेतु 2011 निफ्राय इस्टाब्लिश जानाय आरो दिनैसिम 2025 बेसिम पास जानायनि हारा बेसेबांसो सार जोंना मेट्रिक माबाया 2000 HSLC जे एग्जाम जादों जोंना मेट्रिक आनजादा 2011 आव फर्स्ट जादों आरो सार स' बेनिफ्रायनो स्पेसियेलि माबायावहाय दा बेयो 2025 आवहाय 6 पेज जाहैबाय सार बिसोरो ओमफ्राय कनसिकिउटिभलि 3 इयार्सआ जोंना 100% होनो हादों सार स्पेसियेलि पार्टखौ ओमफ्रायहाय कुचुगावआ थ' बेयावबो टिचारफोरनिनो कन्ट्रिबिउसन थांगोन सार ओमफ्राय जायनाखि दिथागिरि नन टिचिं स्टाफफोरनिबो 100% बिसोरनिबो थांगोन स' बेवहाय 100% होनायाबो गावसिनि जेनेबा विलिं पावार थानांगौ बिदि आरो जुदि जेनेबा वान साइडेडल' होयोबाथ' जाया नालाय सार ओंखायनो जेनेबा जोङो एनकारेज खालामो मटिभेट खालामो प्लास सारनि गाइडेन्सआवबो दिनैहाय जोङो जेनेबा साबसिननिफ्राय गाहामसिन खालामनो हाबाय एकाडेमिकआव लानानैहाय मिथियै बुस्थुफोरखौबो मिथिबाय जेनेबा
खालि एकाडेमिक साइडआवल' नङा सार जोंना को-कारिकुलार एक्टिभिटिसआवबो गथ'फोरा 100% होयो स' बेयावहाय जेनेबा बै माबायावहाय जेनेबा जोङो इन फिउचारावहाय एकाडेमिकआवल' नङा सार जेनेबा जों थांनानै थानो थाखाय जों मोनसे जेनेबा फाइनान्शियली माबायदि जों एफर्ड खालामनो हागोन बेनि सायावबो जोङो गथ'फोरखौहाय ट्रेनिं होनाय जायो लाइक जेनेबा सेल्फ डिफेन्सआवहाय जों सेल्फ डिफेन्स ट्रेनिंबो होनाय जायो फर लाइक 3 monthsनि थाखाय बेवहाय जोंनो टाइकन्डु होयो सार ओमफ्रायहाय बेजों लोगोसे जोंना माखासे को-कारिकुलार एक्टिभिटिस दंबावो जेनेबा बेग निटिं जोंबो इन्ट्रेस्टेड आरो फुटबल गेलेग्रा फुटबल गेलेगोन ओमफ्राय फुटबलनिबो कोच फैयो बेनिबो ट्रेनिं होगासिनो बेजों लोगोसे जोंना माखासे बिदिनो एक्टिभिटिस दङ आरो स' बेयावहाय गथ'फोरा माबायदि गावसोरखौ आपग्रेड खालामनो हायो आरो बै माबायावहाय जेनेबा दानि जेनेरेसनावहाय गावसोरो बेबायदि फाइनान्शियल प्रब्लेम जाहाथे जानो हायो माबायदि सेल्फ डिपेन्ड जानो हायो बिनि ट्रेनिं होनाय जायो सार जोंनि बे इनस्टिट्यूशनाव जोंनि फरायसालियावहाय एकाडेमिकजों लोगोसे को-कारिकुलार एक्टिभिटिसआव जितु थांनाय बोसोराव गरम बन्द हरदोंमोन नङा होमबा गरम बन्द हरनायाव थारमाने गथ'फ्रा 10-15टा बेग सुनानै फाननानै आर्निंबो खालामनाय एग्जाम्पल दङ आरो बेबायदि आरो बेल' नङा बेगनिटिल' डिस्ट्रिक्ट नङा लेभेल आरो स्टेट लेभेलफोराव बिदिनो गेलेहैनाय दंना गैया डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांनाय जाथ'वाखै खिन्थु एबार खालामगोन होनना बुंदों माने स्टेट लेभेलाव मोसानाय लेभेलाव थांबाय सार ब्लक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेल फैबाय खिन्थु स्टेट लेभेलाव फैबाय सार माबा जादोंना मोसानाय दा माबा जादोंमोन मोसानायाव बागुरुम्बा रेन्जआव फैबाय जिखुनु स्टेट लेभेल बे फरायसालियावथ' हायर सेकेन्डारिल'सो डिग्री लेभेल गैया बे सासे गथ' हायर सेकेन्डारि पास जायोब्ला बे डिग्री लेभेलखौ माबायदि फरायगोन नोंथाङा बे जात चेलेन्जिं थारमाने ओंखायनो आङो दाखालिसो रिसेन्टलि आङो बिसि जाय गथ'फ्रा सेकेन्डारि पास जानानै जोंनिफ्राय बारग'लांबाय बै गथ'फोरनि न'आव थांदों आरो नो डाउट आंजों टिम दंमोन बुरजानो ओमफ्राय आं बिसिनि न'आव थांनायाव नुदों बिसिनाव माने जात गरिब गोजाखा स्पेसियलि ओरै थौसि बाजारजों आङो गिदिंहैजोबदों बेयाव नुबाय माने हादान एरिया दा बिसिनि जानाय थानायनि जे बेबस्थायानो ओरैबायदि गाज्रि आरो डिस्टेन्सआबो रामफलाव फरायफैयो बिसोरो अलमस्ट 15-20 किल'मिटार जायो बिसिनिफ्राय फैनोबो आरो कमिउनिकेसना लामायाबो जात गाज्रि बेयाव आङो थांनानै नुदों आरो ओंखायनो आं खबर लानायनि खारना बेनो सेकेन्डारि गनाय लोगो लोगो बिसोर मा जेलनिफ्राय गनाय बायदि जायो दा थांनानै ओरैबायदि चेलेन्जिं जायो बिसोर थारमाने कलेजाव थांनानै माने गोदान एनभाइरनमेन्ट मोनहैयो दा एग्जाम्पलबो दं माखासे गथ'फ्रा थारमाने सानैसोखौ जों फेल नुबाय बेबायदि आरो दा बिनिखायनो आङो न'आव थांथारनानै गार्जेनफोरनाव खबर लादों जिहेथु जोंनिफ्राय जोङो जे लेभेलाव नोंथांनि गथ'खौ फोरोंबाय दा गतिके नेक्स्ट जितु टारगेट बे गथ'आ जासे साक्सेस जाथों होननानै आं गथ'फोरखौ माने एनकारेज खालामनो थाखाय न'आव थांदों आरो स्पेसियेलि दाखालिसो आरो बिसोरखौबो जों आगोलनिफ्राय बुंबाय थायो बिसोरबो थाङो रेन्डमलि दा बेजों लोगोसे आं मोनसे सिन्था खालायदों मोनसे बेनो जाहैबाय जों मोनसे फाइल खुलिबाय बे जाहैबाय स्टुडेन्ट ट्रेकिं फाइल बेखौ एबार स्टार्ट खालायबाय जोङो माने आगोलाव जोङो जिहेतु थाल मोनाखैमोन नालाय दा बिसोर अलरेडि स्टार्ट खालायबाय बे स्टुडेन्ट ट्रेकिं फाइलाव बिनि माने सारा माने लाइफ बबेसिम थांगोन लाइफ स्केच बोरै बोरै फरायलांगोन आरो बेखौ रेन्डमलि जोंनिया जाहैबाय केयारटेकार प्लास आरो माबा दं ओइ मा होनोमोनलाय मेट्रन बियो रेन्डमलि खबर लाहरबाय थागोन गथ'खौ उइथ फन नाम्बारखौ फार्स्ट गावसिनिखौ लानो थिनदों ओमफ्राय नियार बाय न' अलमस्ट मोनबा फन नाम्बार थागोन गावबुरा BCDC मेम्बार आरो बेयाव रेन्डमलि जोंना जाहैबाय मेट्रन जिहेतु बारा खामानि गैया मोनायावल' एसे थायो सानावथ' बिसोरजों थाजोबो दा बे सानाव बियो रेन्डमलि मा खालायगोन बै गथ'फोरखौ फन हरबाय थागोन थारमाने बिनि थाखाय चाइल्ड ट्रेकिं मोनसे प्रफाइल जोङो अलरेडि स्टार्ट खालायबाय दा बे रेडि जाजोब्बाय बिसोर रेडि खालायजोब्बाय दा बै जाय गलांगोन जोंनिफ्राय जाय गथ'फोर थांगोन बेखौ जोङो चेक खालायबाय थागोन आरो आं बुंदों बिसोरखौ जे रेन्डमलि नोंथांमोना थांनानै मालाबा वाटार सारप्राइज न'आव थांना आलासि जानानै फैहोनानै आरो दा नैबे सिस्टेमखौ जों खालायनाय जाबाय जिहेतु मानो होनबा जोंनि रिजाल्टआथ' एबारबो 100% सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन 11 जनमोन माबाना पाटगावना आरो नै बिसिना 8 जनावबो 100 फार्स्ट डिभिजन इभेन नोङो जोंनिया दा मा जादों प्राइभेट स्कुलावनो क'क्राझाराव एग्जाम्पल गैया जेराव हायार सेकेन्डारियाव 100% फार्स्ट डिभिजन जादों आरो प्लास जोंनि स्टुडेन्टफ्रा गासिबो ओरैबायदि माने माबानिफ्राय फैखाजोबनाय थारमाने ड्रप आउट गोजा होनबाबो नायनो सार गोग्लैसोनाय आरो एकदम प्रिभिलेज थाखोनिफ्राय आरो गामिनिफ्राय फैनाय दा बे हिसाबै बिथांमोना जा खस्थ' खालायदों आंखौ सानदों खिन्थु आंना टारगेटआ बेनो गथ'फ्रा जाहाथे जोंनिफ्राय थांनायनि उनाव माने डिग्री मास्टार डिग्री सोरबा बबेबा फरायहैनायाव मोजां माने साक्सेसफुल बे फिडबेकखौ मोनो आं बेखौ आसा खालायदों आरो ओंखायनो बिथांमोनखौ आं बुंबाय थायो दा बे मास्टार डिग्री फरायहैनायनि जिहेतु LP लेभेल बा MA लेभेलनिफ्राय नोंथांमोननि बायदिसिना
जोथोन लानाय फैसा थाखा खरस होनाय गासिबो फ्रि ओमफ्राय बे डिग्री लेभेलनिया माबायदि जाहैयो डिग्री लेभेलनाथ' दा गभर्नमेन्टआ बिपिएलनो डिग्री लेभेलसिम माबाखाबाय फ्रिखा एडमिसना दा 100% फ्रि ओमफ्राय नों हस्टेलफ्रावबोथ' दा फिस होबाय गभर्नमेन्टनिफ्राय आरो हिनजावसा जोंना जिहेतु निजुत मयना आसनि दं दा स्टार्टिंनिफ्रायनो गतिके फाइनान्सियेलाव आं सानो गभर्नमेन्टनिफ्राय जे सापर्ट होदों आरो बिटिसिनिफ्रायबो दा 5,000 होगासिनो दङ स्पेसियेलि जाय गथ'फ्रा उइकार सेक्सननिफ्राय दा बे हिसाबै फाइनान्सियेला बारा प्रब्लेम जायो नङा होननानै आं आसा खालायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय माने जे लेभेलाव माने सापर्ट होगासिनो जोंनि यां जेनेरेसन स्टुडेन्टसफोरखौ आरो बे हिसाबै खुनु प्रब्लेम जानाङा आरो एडमिसनाथ' मास्टार डिग्रीसिम फ्रिखा आरो मास्टार डिग्री पिएइचडि लानोबाबो बेयावबो नोङो दा बिटिसिनिफ्राय अलमस्ट 2 लाख होगासिनो दं दा स्टुडेन्ट जाय पिएइचडि लागोन प्लास फेल'शिप मोनगोन बियो अलमस्ट 40,000 गतिके जाय गथ'आ मोजाङै फरायलाङो बिनि थाखाय आं सानो माने खुनु प्रब्लेम जानाङा आरो फाइनान्सियेलि बेबायदि आरो बेवहाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि फरायसाफोराबो फरायो नोंथांमोननि फरायसालियाव जोंनावहाय बर' माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनब्रै दङ केजिबिबिया मोनथामा बर' मिडियाम मोनसेया एसामिस मिडियाम आरो एसामिस मिडियामावहाय गुबुन गुबुन हारिनि फरायसुलिफोरा फरायो जेरै आदिबासि दङ राजबंशी गासिबो दंजोबो आरो सार बिसोरो फरायो एसामिस मिडियामाव ओमफ्राय बर'आवहाय दिनैसिम बर' फरायसुलिफोरल' फैदों आरो नङा गसाइगावआवहाय आदिबासि दङ सासे सार आदिबासि फरायसुलिया गसाइगावआव दङ सासे माने बर' मिडियामाव हाबनाय सार आं बुंनो सानदों 100% रिजाल्टखौ नोंथाङा दहाय एसे सिगाङाव सोंदोंमोन 100% रिजाल्टखौहाय माब्रै खालामो होननानै बुङोब्ला जोंना गिबियै 2020 आवहाय HSLC एग्जामखौ फार्स्ट टाइम होग्रोदोंमोन बे समावहाय जोंबो गोदान ओमफ्राय जों एसे माने एक्सपिरियेन्स गैयै हिसाबै एसे माने हमनो हाया जादोंमोन आरो बेयावहाय जोंना बेसेबां होदोंमोन 15 स्टुडेन्ट्सआ मेट्रिक एग्जामखौ होदोंमोन सार ओमफ्राय बे समाव साथाम थालांदों आरो साथाम थालांनायनि जाहोना जाहैबाय बिसोर सेकेन्ड डिभिजनखा ओमफ्राय साबजेक्ट क्रस जादों आरो बिसोरना सार इंलिश मेथ ओमफ्राय माबा साइन्स आरो जोङो 100% रिजाल्टखौ बोरै खालामदों होनोबा सार जों फार्स्टआवनो केजिबिबि पार्टखौ स्पेसियेलि आं मिस मोनजोंबो रायलायहरखायो जों बयबो आरो जों नायग्रोयो सासे गथ'आ अबे साबजेक्टआवहाय मा गाज्रि जादों रिजाल्टआ मानो गाज्रि जादों जों बेखौ सिगां नायग्रोयो आरो सार जेनेबा बांसिनानो जोंना सानखान्थि आरो गोरलै बिगियान आरो इंराजि बे मोनथामाव जोंनि फरायसुलिफ्रा बे खेनसेल' जादों दे गाज्रिया बे खेनसे ओमफ्राय सासेया देहायारि माखासे जेंनानि थाखाय हस्टेलाव थानो हायामोन बे खेनसे गाज्रि जादों मोनसे 2021 आव जादों ओमफ्राय बिनि उनाव बियो नेक्स्टआव मेट्रिक होफैनायाव फार्स्ट डिभिजन थांदों आरो सार जों नायग्रोयो आरो सार मानो गाज्रि जादों जों फरायसुलिफोरजों रायलायग्रोयो माबायदि फिल खालामदों मा मोनदों गोरा मोनो होनदों आरो सार ओमफ्राय दा बे गोरा मोननायनि जाहोनखौहाय जोङो गैया खालामनो थाखाय जों सारजोंबो रायलायहरो जोंनि मानगोनां डिपिअ सारजों सारा जोंनो स्पेसियेलि मास्टारफोरखौ सिगां मा होनो ट्रेनिं फोरोंथाइ होयो आरो रिसर्स पार्सनफोर लेंहरनानै फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होयो बिनि उनाव फोरोंगिरिफ्रा ट्रेनिं मोननायजों लोगोसे गाव गावनि अन एक्सपिरियेन्सखौ एप्लाइ खालामनानै बै फरायसुलिखौ माबायदिबा दावगाहोनो हागोन बेखौ नाजाग्रोयो आरो सार जेरैहाय जोंहा सानखान्थि आरो इंराजि आरो गोरलै बिगियान बे मोनथाम आयदायावहाय गोबां माने उइक नालाय जोंनि फरायसुलिफोरा जों बेयाव फकास खालामसिनो आरोखि बांसिन जेनेबा क्लास लानायनि अनगायैबो फर्मेल क्लास लानायनि अनगायैबो जेरै गुबुन गुबुन फरायसालिफोरा जेनेबा रेसिडेन्सियेल नङै फरायसालिफोरा मा खालामो टिउसन सिस्टेम लायोना बिथांमोनहा खिन्थु जोंनावथ' टिउसन गैया जों मा खालामो क्लास गखांनानै 3टा 3:30 बेफोरबायदि समाव जोंना क्लासा गयो क्लास गखांनानै जोङो एसे रेस्ट लानानै आरोबाव जाय गथ'फ्रा अबेयाव गोरासिन मोनदों बिनि सायाव जों आरोबाव फोरोंथाइ होबावो डाबल फोरोंथाइ होयो रिभिजन खालामो कुइसन्स पेपारखौ जों मा खालामो मा होनो सल्भ खालामबाय थायो माने जेला सोंथि बिलाइफोरखौ जेला नायो अब्ला जों एसे मोनथिनो मोनो माबायदि रोखोम सोंथि फैगोन आरोखि बेफोरबायदिखौ जों खालामो आरो गथ'आ मानि थाखाय फेल जादों बेखौ जों सोंगोरनानै लायो ओमफ्राय अनेक गुबुन गुबुन टेकनिकजों गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरा फोरोंथाइ होयो आरो फरायसुलिफोरखौ बेबायदिनो फोरोंथाइ होनानै नाजानानै दिनैसिम जोंना फेल जानाय बिदि रेकर्डआनो गैफेरा होननानै बुंजायोना बोसोरथामानो जाबाय आरो जोंना माबाय बेयाव मोनसे क्लास खालायनो नागिरदों जों हेंगिं लाइब्रेरि कनसेप्ट खालायबाय थारमाने जेब्ला फ्रि थायो गथ'फ्रा बाहेरायाव थायो बे माबायाव हें खालायनानै बेयाव जाहैबाय जेनेरेल नलेजनिफ्राय आरम्भ खालामनाय कम्पिटिटिभ एग्जामनि दा गथ'फ्रा फ्रि थाबा बेखौ बाहेरायाव लानानै लेखाखौ फरायो आरो नैबे कनसेप्टखौ बेयाव डेभेलप खालामनाय जादों आरो बेबायदि
दा नैबे समाव नोंथांखौ आं सोंनो नागिरगोन जे नोंथांमोननि जिखिनि फरायसालियाव बे फरायसालिनि स्टुडेन्ट बे स्टुडेन्टनि गार्जेन बिमा बिफाफोरा खुब माने लेखा फरा रोंनाय नङाखौनो होनना बुंनांगोन 100% गोरिब न'खरनि दा बैफोरो नोंथांमोनजों सासे फोरोंगिरि हिसाबै आरो सासे बिथां गार्जेन मोनदों बे सोमोन्दोआ माबायदि थालायो सार बेथ' माने एकदम मा होनो सार जेनेबा माखासे जेनेबा बिसोर वेल इडुकेटेडबो नङा नालाय स' बेवहाय एसे बुजिनायनि माबाया जेनेबा 100%बो जाया जोंनावहाय बाट स्टिल बेखौबो जोङो चेलेन्ज लानांगौ जायो जेनेबा जोङो बेखौ एकदमबारे मेनटेन खालामनांगौ आरो जेनेबा जों मारै बिसोरखौ बुजिहोनो हानो ओमफ्राय सोलोंथाइनि इम्परटेन्सआ मा बेखौबो जोङो खनसे जेनेबा पेरेन्टस टिचार मिटिं लानानैहाय जोङो बुजायनाय जाबावो बेवहाय ओमफ्राय प्लास जेनेबा जोङो गथ'फोरा जेनेबा वेल इडुकेटेड जायोबा गावसिनि थाखायनो बेसेबां मोजां प्लास ससाइटिनि थाखाय बेसेबां मोजां बेनिबो जोङो जेनेबा एसे गार्जेन मिटिङाव जोङो खोन्थानाय जायो आरो स्पेसियली पेरेन्टसफोरनोहाय वान मान्थआव जोङो खेनसेल' सोयोना खेनसेल' सोयो दिथागिरिफोरखौ बेयावहाय माने सोरबा ओरैबायदि थायो माने जेनेबा रोंनो नागिरा आरोना सासे मानसिजों माबायदि गुरै आखु दिन्थिनांगौ माबायदियै मा रायलायबा अनजाथाव बेबहार दिन्थिनांगौ बेफोरखौ माने सोरबा रोंनो नागिरा खिन्थु जों फोरोंगिरि हिसाबै बेखौ मोनसे चेलेन्ज हिसाबै लानानै आं सानो जेनेबा जों सोलायग्रोनांगोन नङा होमबा सार जों सोलायबासो जों गुबुनखौ सोलायहोनो हागोन नालाय जोङो मा खालामो जों गुरै जानानैनो मा खालामबाय बिसोरजों जोङो डिल खालामो आरो सार बिसोरजों मोजाङै रायलायो ओमफ्राय फैजेननायावहाय जेनेबा क्लास 6नि दिथागिरिफोरा मोनथिया ओमफ्राय जोंना लासै गोजाम जालांबाथाय मोनथिलाङो आरोखि दा क्लास 7आनो होन क्लास 8, 9, 10, 11, 12 बिथांमोननि गार्जेनफ्रा अनेक दा माने सोलायबाय थारमाने सासे सुबुंखौ एबा सासे मानसिखौ नायनानै सोलायो नालाय सार जों बेखौबो बिथांमोनजों बेफोरबायदि आखुथायखौबो जों दिन्थियो आरो सार गुरै जानानै सासे मानसिजों माबायदि रायलायनांगौ माबायदियै नोङो फर्मेल इनस्टिटिउसनाव थांबा माबायदि रायलायनांगौ इनफर्मेलाव नों माबायदि थानांगौ बेफोरखौबो जों रायलायो आरो सार जेनेबा सब समाय स्ट्रिक्ट दिन्थिबाथ' जाया नालाय सार जों सम बिदिनो फानिबो रायलायो आरो इनफर्मेल वेयाव रायलायो आरो बेबायदिनो जेरै फार्स्ट टाइम जेला ओंखाम जाहोहरो जेनेबा जोङो माने मिटिंनि उनाव आरो बे इन्टारेस्टिंबो आं नुदों आरो जिथु मोनथिफेरा ओंखामखौ जेनेबा नोङो माने सेल्फ सार्भिस होननाय बुस्थुखौ मोनथिफेरा लाइना बोरै थानांगौ बेयाव माने माबायो आरो आंबो एखमबा नायो ओमफ्राय मिनिनोबो बिसोरनिफ्राय बारस'नोसै ओमफ्राय फिसाजोफ्रा फोरोङो आरो ओइ मा बाबा ओंखामखौ बिदि जाया जोंनिया माने ओरै लाइन्स जायो होनना माबानोसै आरो जितु बे एनभारनमेन्टखौनो बिसोर मोनाखै खिन्थु मोनसे जोंनाव दा चेलेन्जिं मोनसे थाब जाबाय थादों एबार जितु एडमिसन गोदान जाबाय बे जोंनि ससाइटिनिनो जा डेन्जारास ट्रेन्ड आरो दा नोङो जोंना सुस्मिता मोननि जेनाखि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय कुसगाव एडमिसना अलमस्ट 30 ना 30 लानायाव बेसेबां माने फ्राय गार्जेन गैजा 20 स्टुडेन्टसआनो गार्जेन गैया आरो बिसिनावबो दङ सेम बाखि मोननैयावबो दङ बे माने जोंनि थाखाय माने ससाइटियाव माने मोजां मेसेज नङा आरो बे दा बारायबाय थादों गार्जेन गैयै स्टुडेन्टखौ नोंथांमोननिफ्राय लायनाय जायोना सोरबाया बेखौ जों माने अलमस्ट दा मोनथिखाजोब्बाय नालाय नटिस होयो ओमफ्राय सार्कुलेट खालायो आरो जोंनि लेभेलाव सिआरसिसि दङ दा लेभेलाव ओमफ्राय बिसिडिसि टिसिडिसि लेभेलाव फ्राय मोनथिखाबाय ओमफ्राय एडभाइजारि बर्ड कमिटि दङ आरो आंनाव मोनसे चेलेन्ज दङ दा बे जाहैबाय जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआ रिजाल्ट वाइज जाबाय थायो स्पेसियेलि आदिबासि एरियायाव आरो दा बे आदिबासि हिसाबै मोनसे कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय दं न' डाउट बावबो 100% रिजाल्ट जादों खिन्थु क्वालिटिया बिसिनाव खम फार्स्ट डिभिजनाव खम जानो नागिरो आरो नैबे मोनसे आंनि थाखाय दा चेलेन्जिं थाब ओमफ्राय टिचारफोरखौबो आङो बिसिनिखौ स्पेसियेलि बारा मटिभेट खालामनो हायाखै ट्राइ खालायबाय थादों दाख्लैबो मिटिं खालायहैबाय आं बिथांमोनजों दा मिटिं खालायनायाव एबार बिसोरो एसे माने खामानि मावनायफ्रा माने एसे आग्रह जानानै फैबाय आरो आं सानो हेड एडमिनिस्ट्रेटरफ्रा मस्टलि माने एक्टिभ जानांगौ आरो हेड एडमिनिस्ट्रेटरा जेनेबा प्रिन्सिपाल बा हेड टिचारा जुदि थिग थाबानो अट'मेटिकेलि स्कुलाव रिजाल्टआ अट'मेटिकलि मोजां जाखायो माने जों अलमस्ट दा 11-12 इयार्स एडुकेसन डिपार्टमेन्टआव मावनानै मिथियो आरो दा किसुमान नोङो प्रिन्सिपाल दं हेड टिचार दं हेड मास्टार दं बिसोर मा आंना बोसोरथामल'सो साख्रिया बेखौ जोबबानो थांबाय जाबाय दा बे मोनसे एनभारनमेन्टनि थाखाय जोंनाव माने जोंनाव बिटिसि एरियायाव आं जे प्रिन्सिपालजों डिल खालामना मोनजोबो नैबे एनभारनमेन्टआ जोंनाव दं थारमाने ओंखायनो रिजाल्टफ्रा सोरनावबा गाज्रि सोरनावबा मोजां जानाया खोथा खिन्थु दा नोंसोरनि लिडारशिपखौ आं जोबोद मोजां मोनो बिथांमोना ओरैबायदि लिडारशिप लायो ओंखायनो रिजाल्टआव कनजिकिउटिभ बे 3-4 इयार्सआ 100% आरो प्लास फार्स्ट डिभिसनाबो 100% जानायनि माबायाव फैबाय आरो नैबेखिनि आरो
बेफोरबायदि नोंथांमोना जिखिनि डिउटि खालामो सासे गथ'नि थाखाय सासे स्टुडेन्टनि थाखाय बेखौ गावबा गाव माबा मोनसे एम थांखि थायो बे नोंथांनि थांखिया मा साननानै जेनेबा सर स्पेशली आंनि माबाया बे आंनि थांखियानो जाहैबाय जेनेबा स्पेशली जे जोंना स्कुला दे आन्डार प्रिभिलेज गथ'फोरखौहाय मोनसे गभर्नमेन्टआ मोनसे इनिशिएटिभ लादों सार स' देट एभ्रि गार्ल चाइल्डआ गासिबो इडुकेटेड जानांगौ बा इडुकेसन मोननांगौ थ' आंनि थांखियाबो बेनो कि माने स्पेशली जे आंनि गथ'फोर दङ स्टुडेन्टसफोर दङ हिन्जावसा फरायसाफोर दङ बिसोर फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जाहैनो हानाय आरो ससाइटिफोरजोंहाय डिल खालामनो हानाय बिमा बिफाया जेनेबा दानो दं दानो गैया स' देट बिसोर इयुनाव थांनानै इन फिउचाराव थांनानैहाय मोनसे स्ट्रं इन्डिपेन्डेन्ट इमोसनेलि मेन्टेलि एन्ड जेनेबा फाइनान्सियेलि मोनसे इन्डिपेन्डेन्ट जाहैनो हानाय बेखौनो आं सानो सार आंनि मेन थांखिया आरो बेजों लोगोसे स' देट गथ'फोरा आरो डिल खालामनो हाबावो जेनेबा फिउचारावथ' जेनेबा जोङो भेराइटिस अफ मानसिफोर लोगो मोनो स' बेखौहाय बिसोरो एसे इमोसनेलि स्ट्रं जानांगोन जों नुयोबो सार जेनेबा एसे होननायाव गथ'फोरा एसे जेनेबा इमोसनेल जायो स' देट बे इमोसनेल जानायखौ एसे गावसोरो मेन्टेलि आरो इमोसनेलि स्ट्रं जानानै डिल खालामनो हानाय बेनो मोनसे सार आंना मेन एजेन्डाया नोंथाङाथ' बेफोरबायदि मालाबाबो मावनो मोनगोन होननानै सिगां सानफेराखैमोन हयथ' नै दिनैनि समाव बेफोरबायदि मावनानै डिउटि खालामगासिनो डिउटि खालामनायखौ माबायदि मोनो डिउटियाथ' बिराद हेभि जोंना मा जादों सार आंथ' उन्दैनिफ्रायनो क्लास 5निफ्रायनो हस्टेल थाबोखानाय थ' आं मिथिखागौ हस्टेल मोनसेयाव थानांगौबा माबायदियै थानांगौ ना ओमफ्राय आं खिन्थु फिउचारावहाय आं सासे फोरोंगिरि जानानै बेबायदि हस्टेल थाफिननांगोन आं सानाखैमोन आरो सार साननाया खिन्थु आं फोरोंनायखौनो थांखि हिसाबै आं लाइफआव लाखादोंमोन आरोखि टिचारखौनो आं बिराद मोजां मोनो बे जोंनि एडलसेन्सफोरजों माने जोंनि फरायसुलाफोरजों आं डिल खालामनो रायलायनो आं बिराद मोजां मोनो आरोखि एनभायरनमेन्टखौ माने मारैबा चेन्ज खालामनो हागोन आं बेफोरखौ माने बिराद नाजानो लुगैयो आरोखि थिग बेबायदिनो आङो बे हिसाबै आङो केजिबिबिआव फोरोंगिरि हिसाबै जइन जाबाय जइन जानानै आं जेला स्टार्टिंआव जइन जाग्रोयो होनबा एकदम स्कुल थाराखैमोन सार हस्टेल थानाय नालाय हस्टेलाव उन्दैयाव थाबोबाय आरो देरनानैबो थाफैफिननांबाय सुखुवाखैमोन ओमफ्राय लासै जेनेबा फरायसुलिफोरखौ सिनायो जेब्ला साइक'लजि ना सार साइक'लजिखौ मिथिनांगोन फरायसुलिफोरनि जेला आखुथायफोरखौ मिथियो माने मोनसे अनखांनाय फैयो आरोखि माने गोसोआवहाय अनखांनाय फैयो जे ओरैबायदि गाज्रिथ' नङा ओरैबायदि गोग्लैसोनाय जायगानिफ्राय जोंनि स्कुलाव फरायसुलिफ्रा फैयो ओमफ्राय बिथांमोनजों थानो मोननानै माने दा ओरैबायदि मोजां मोनबाय बिसोरखौ फोरोंनो मोननानैहाय बिसोरखौ सोलोंथाइ होनो मोननानै ओरैबायदि मोजां मोनबाय सार सोलोंथाइया जोंनि फरायसालियाव दहाय साराबो मिसाबो होनखादों खालि फर्मेल एजुकेसनखौल' मोना लिरनाय फरायनाय बै खान्थि गोनां सोलोंथाइखौल' मोना जों लोगोसे खान्थि गैयै सोलोंथाइखौबो मोनो सार जेरै इयुनावहाय नोङो गावखौ मारै रैखाथि लाखिनांगौ बिनि थाखाय सेल्फ डिफेन्स ट्रेनिं दङ जोंहा इयुनाव नोङो गावनि आथिङाव माबोरै गसंथानानै गाव मानसि महरै जेनेबा जिउ खुंलांनांगौ बिनि थाखाय लाइफ स्किल एजुकेसन मोनो जोंहा लाइफ स्किल एजुकेसनाव अनेक मोनबोबाय स्टार्टिंनिफ्राय जेरै एमब्रयडारि पार्लारबो कर्सबो मोनदों सार जोङो ओमफ्राय बेग निटिं कर्स मोनदों आरो पट मेकिं अनेक मोनदों सार जोङो लाइफ स्किल ट्रेनिंआवहाय ओमफ्राय आंनि लुबैनाया बेनो जोङो जेनेबा गासिबो फोरोंगिरिफ्रा जों खौसे जानानै आं सानो मोनसे फरायसालिखौ जौगाहोनोबा बेयावहाय खालि गाहाय फोरोंगिरि बा सामलायगिरिनिल' बिबान थाया गासिबो फोरोंगिरिफ्रा बा गासिबो नन टिचिं फोरोंगिरि नङैफ्राबो ज' जानानैसो जोङो मोनसे फरायसालिखौ जौगाहोनो हागोन होननानै आं सानो सार ओमफ्राय जोंनि फोरोंगिरिफोर नन टिचिं स्टाफानो होन गासिबो जोंखौ माने हेफाजाब होखायो सार ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों आरो केजिबिबिआवहाय सासे गाहाय फोरोंगिरि हिसाबै बिबान मोननानै जोंनि बै जेनेबा एसे गोग्लैसोनाय फरायसुलिफोरखौ जौगाहोनो हादों एसेब्लाबो होननानै आं सानो आरो दा ओमफ्राय आं मोजां मोनो आरोखि बे हस्टेल होननायखाय आं मोनसे खोथाखौ सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङाबो उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव थानानै बे हस्टेलाव थानाय नोंथांमोननि थानाय आरो दा नोंथांमोना जिखिनि हस्टेलनि सामलायनाय बे डिफारेन्स दङ खिन्थु नोंथांमोना फैसा होनानै थानाय आरो बिसोरो बिमा गार्जेन गैयालासिनो लानानै फैनाय बेनि डिफारेन्सआ माबायदि डिफारेन्सआ बेनो सार नोंनि थाबोनाय आरो दा नों जोथोन लाबोनाय बेखौ बुंनो दों आयो बेखौथ' मा होनो जोंना फैसा होनानै दोननाय नालाय जोंनि दिथागिरिफ्राबो एसे आलदा जाया एसे आंनि एक्सपिरियेन्सआव सार दिथागिरिफ्रा
नोंखौ फैसा होनानै हस्टेलाव दोनहरदों नों हस्टेलनि रुलखौ मानि स्कुलनि रुलखौ मानि नङाबा नोंनो मानजा मोनफिनगोन जोंनि पेरेन्टसफोरा बेबायदि जायोमोन सार खिन्थु दा एसे सोलायनाय नुबाय सार बेखौ माबा मोनसे स्कुलनिफ्राय जेनेबा हमनानै लाबाय रल नाम्बार 1 थ' जाखायोमोन सार जानाया ओमफ्राय रल नाम्बार 2 जाबानो कमप्लेन थांबाय न'आव होमबा बिमाजों बा न'नि माबाजों होजानोसै नोंखौ फैसा दोननानै एथ' खस्थ' माबा हरदों नों स्कुलनि रुल्सखौ सिफायदों लेखा फरायानो नों माबा फराया बिमा बिफाजों ओरैबायदि जोङो बुजागोन आरोखि बुजागोन रायजागोन खिन्थु दा एसे जोंनि KGBBआव बेखौ आं बांद्राय नुवाखै दै गावनि निजे गथ'खौसो बासायनो नागिरो सोरबा सोरबा बेखौ आं एसे नुदों सार बे डिफारेन्सखौ आं मोनदों आरो डिफेन्सिभ माबायावल' थाबाय औ बिदि आरोखि बेबायदि जानो नाङा दै खिन्थु बेबायदि जायोब्ला जौगानायाव सासे गथ'नि जौगानायाव एसे जेंना फैयो आरोखि मेन डिफारेन्सआ बेनो जोंनि दिनावहाय जोङो स्ट्रिक्ट रुल्सआव थाबोदोंमोन दाबो जों रुल्सखौ स्ट्रिक्टखौनो खालामो स्ट्रिक्ट माने जेनेबा फुङाव सिखारनांगौ टाइमाव सिखारबाय ब्रास खालामबाय ब्रेकफास्ट खालामनांगौ टाइमाव खालामबाय लान्च खालामनांगौ टाइमाव खालामबाय डिनार समाव खालामबाय गावबा गाव डिउटिसखौ मावबाय बेनो आरोखि स्टुडेन्टनि मोनसे स्ट्रिक्ट रुल्स होनोबा जोंबो बेखौनो खालामबोदों खिन्थु एसे डिफारेन्सआ बेनो जोंनि समाव जों फैसा होनानै थानायावहाय जोंनि दिथागिरिफ्रा जोंखौसो दाय होयोमोन स्कुलनिफ्राय माबा मोनसे कमप्लेन थाङोब्ला ओमफ्राय आं बेयावहाय गासिबो नंजोबा दै सानै साथाम एसे जेनेबा दिथागिरिफोरखौ नुदों माबा मोनसे कमप्लेन होयोबा सोरबा दिथागिरिफ्रा आरो गासिबो नंजोबा गावनि गथ'जोंसो लोगो जानानै बिदिनो बायदौ बिदि आरोखि रायलायनाया बिदि नङानो बायदौ हाथारानो थानोनो गियोनो बे बुस्थुआ गियोनो जानोनो हायाखैनो फरायनोनो हायानो गरम मोनोनो ओरैबायदि जोंनावथ' KGBB होननाय लोगो लोगो सार फेसिलिटिसआनो फेसिलिटिस जानाय लोंनायखौथ' दा बुंखासै जानाय लोंनायनिफ्राय लानानै थानायनि फेसिलिटिस बिल्डिं न'आव थायो सार जोङो न'फ्राव जोंना बेबायदि नङा जोंनाबो बेबायदि नङा आरो जोंनि फरायसुलिफोरनाथ' अनेक माने गोग्लैसोनाय दा एथ' मोजां फेसिलिटिस मोननानै आं गार्जेन बिथांमोनखौबो बुंनो सानो जे गावनि सासे फरायसुलिखौ सामलायनाया सासे फोरोंगिरिल' दायथ' नङा बेयाव फरायसुलियाबो गोसो जानाय थानांगोन फोरोंगिरिनि नाजानाय थानांगोन प्लास मा जानांगोन दिथागिरिफोरनि नाजानाय थानांगोन आरोखि बेखिनि एसे डिफारेन्सआ बेनो आरोखि सार जोंनि समाव गार्जेनफ्रा स्ट्रिक्ट खालामोमोन दा समाव एसे गावनि गथ'जोंसो लोगो जानाय आरोखि जोंनि KGBBआव आरोखि गासिबो रंजोबा दै माखासेफ्रा बेखौनो मोनदों आरोखि ओंखायनो आङो एबार माबादोंमोन मोनसे जितु फेलिस्टेसन जोङो बोसोरै खालायो मेट्रिक पास जाग्रा आरो सेकेन्डारि पास जाग्राफोरखौ आरो जेन'बा जाय बिमा बिफा गैयिनावथ' बिहराखै बिमा बिफा गोनांनाव 7 years जितु जोङो गथ'फोरखौ बिसोर नायबाय बे हिसाबै आरो 100% जेनेबा नों 24 hours सार्भिस होनाया जाहैबाय हेड टिचारनिफ्राय लानानै गासिबो टिचिं स्टाफ प्लास नन टिचिं आङो थारमाने एबार बिसोरखौसो बरायदों स्टुडेन्टजों लोगोसे गार्जेनखौ बरायाखै आरो दा गतिके आर'नाइखौथ' जोंबो बायना होनो हायो बिसोरबो टिचारफ्राबो दा आङो जाय गार्जेन बिथांमोनाव 7 बोसोरनि थाखाय आर'नाइ मोनसे बिहरदोंमोन दा बै आर'नाइ मोनसेखौनो होफैनो जा थान मोनो बिसोर थारमाने ओमफ्राय बिसोर बुंलायलायोसै आरो जेनेबा जोंखौसो बरायनांगौमोन होननानै दस्रानाथ' जोंखौसो बरायो बे स्कुलना मानो बिदि जाखो जेब्ला आं बुंबाय अब्ला बिसोरो गाबबाय आरो नंगौथ' होननानै माने बिसोरथ' जेबो माबायाखै खस्थ' मोनाखै बिमा बिफाया मासाव फैयाबाबो जायो आरो जोंथ' दाफैसो होनखायो होननानै आरो ओमफ्राय बेयाव बिसोरो मा जाबाय ओमफ्राय उनाव बुजिनानै होफैबाय आरो ओंखायनो एबारनिफ्राय फिसायाना आंना बे जिथु रेसिडेन्सियेलखा 100% डिउटि 24 घन्टाया बिसोरसो होदों गतिके आर'नाइया बिसोरसो मोनगारनांगौ होननानै आरो सासे गथ'आ नै जिखिनि क्लास 9-10 एसे गोसोआ माने सनसल जायो बे सनसल जानाय समाव बेयाव हस्टेल सिङाव थाबाय थायो ओमफ्राय एसे माने बाहेरायाव थांनानै इन्जय खालामनो लुबैयो ओमफ्राय बेनि गेजेरावनो मालाबा जोंहा माबा मोनसे फुजा बायदिसो माबा मोनसे बेफोरबायदियाव थांनाया माबायदि सिस्टेमा बे फुजानिया स्कुलनिफ्राय बेथ' जा चेलेन्जिं जोंनि थाखाय थारमाने फुजायानो ओंखारबाय थायो माने बिसोर ओरैबायदि जाबाय एग्जाम टाइमाव फुजा होनो लुबैयो ओमफ्राय एबार जोङो स्ट्रिक्टलि जोङो क्लास 6 निफ्राय डाइरेक्सन होबायबा जेखुनुबा जुदि मान्थलि फुजा होनो मानो लांफैनांगौबा खिन्थु जोंनाव जायगा मोननाय नङा बेयाव जा चेलेन्ज थारमाने ओमफ्राय नैबे 9-10 आव खिन्थु जा डेन्जार बेयाव इमसनेल जाजोबो थारमाने बेयाव आरो बे समाव बिसोर मोनथिगौ आरो थाफानानै आं बिसोरजों रायलायबाय थायो नालाय मोनथिगौ माने रायबाबो गाबो माबाबो गाबो खिन्थु जोंना मा डाइरेक्ट गथ'खौ एटाक खालायजाया खिन्थु बिसोरो मा क्लास 6 निफ्रायनो गथ'फोरखौ माबा लाबोखायो क्लियारलि आरो
दा क्लास 6 निफ्रायनो बिसोर मोनसे लेभेलाव सासन खालामबोखाबाय नालाय बै 9 10आव अलमोस्ट कन्ट्रोल जायो न' डाउट बिसोरो बै माने न'आव थांबानो एसे चेन्ज जानानै फैनो नागिरो प्रेक्टिकल किसुमान जेन'बा प्रेक्टिकल माबाफोरखौ मोनबाय आङो जेन'बा गावसिनाव सोरबा मोजां मोननानै फैबाय माबाय इभेन गार्जेनफ्रा फैनानै बेयाव मा बुंफैगोन बे हस्टेलाव थानानैसो जाफैदों बे लेभेलावबो बुंफैनो नागिरो ओमफ्राय उनावसो बिसोरो रेक्टिफाइड खालायफिनो दा गथिखे नैबे माने गार्जेनफ्रा जोंनि लेभेलाव दासिमबो एडुकेसना मा बुस्थु मेक्सिमाम माने दासिमबो बे लेभेलाव सौहैयाखै थारमाने ओंखायनो रिजाल्टफ्राबो दा डाउन जाबाय थानाय आरो माने दाख्लै आं थांनानै नुजोब्बाय बिसिनि जे एनभारनमेन्ट ओमफ्राय बेसिकेलि जात अलसिया जे गार्जेनफोरखौ नुजोबो ओमफ्राय आं बुङो जोङो रेन्डमलि आं होनो जे बिसोरखौ माने जोङो एखमबा मास 3 4 5 मान्थसिम खेबसे नङा होमबा बिसोरनाव आं मैगं बिहर होयो थारमाने ओमफ्राय मैगंखौ जोङो बायनानै लाखिनांगौबा होननानै आंना बे जाहैबाय बे जेनाखि खामानि मावनाय कालसारखौ बारायहोनाय गार्जेनफोरखौ सोमोन्दोआबो थालायनाय दा बेयाव जाहैबाय जोंथ' मैगंखौ बायबाय थाखायो कन्टिनिउ बिसोर बायबाय थाखायो फैसाया जोंनाव थाखायो दा गथिखे नोंसोरो गथ'खौ नायनोबा मैगं लानानै फै बस्थासे न'नि मैगं नों जेखौ फानो खालामदोंना खालामाखै खालामनो बे 150 जन गथ'फोरनि गेजेराव गार्जेनफ्रा अलमस्ट सासे सानैनि बारा लाबोनो होमबा गारि भाराया नोंसिना ओंखारगोन नैबेखौ गार्जेन मिथियाव जों बुंनाय जायो बेबायदि आरो ओमफ्राय आं बुङो ओमफ्राय नांगौबा एखमबा फ्रि बुङो नोंसोरो माने गथ'खौ नायनो फैयोबा मास मोनथामजों खेबसे जेनेबा नै दा सिजन फोरला मोननायनि दा बे गार्जेनफोरना ओरैबायदि दुन्दिया दोंसेखौ लाबोनो हाया बिसोर आं ओमफ्राय होनखायो बायनाय लाबोबा जुदि इनफरमेसन मोनोबा नों दिगदार दं गार्जेना होनना बायनाय नङा नों मावनाय ओमफ्राय प्रेक्टिकेल आं दाख्लै नुहैमारबाय माने माबायाव आरो बे गार्जेनाव थांनानै खुनु माने बिसिनाव माने गरिब होननानै आरो बे माबा मोनसे फोरला जानला मोनसे गैया इभेन नोङो बे जायगायाव थांनानै नुबाय आं जा इन्दि बिफां दंजोबो सैना खिन्थु एम्फौ नागिरबाय आं दाना जोंथ' टाउनाव थायो दा बे एम्फौ नागिरबाय नालाय एम्फौआनो लायाखै जाहैबाय दाना इन्दियानो ज्राव जोबो आरो दा गार्जेनफ्रा नैबे लेभेलाव जोंना दासिमबो दं आरो माने दा बै लेभेलखौ गार्जेनफ्रा थिग जायाबा इक'नमिकेलि जेनाखि जों दा गाहायाव थांबाय थादों बे बुस्थुआ गाहायाव थांबाय थागोन आरो दा डिपेन्डेन्ट थाबाय थादों आरो गभर्नमेन्टआ होखाजोब्बाय जों जेबो मावनाङा बे स्टाइलाव थांबाय थादों आरो दा बेखौ जेबो होनांला नालाय फैनांलाबो नायफैयाबाबो जायो मेट्रिक पास जानानै लांबाबो जायो बे स्टाइलावसो थाखायो ओंखायनो आं प्रेक्टिकेल नायथारसै होननानै आङो 6-7थासो न'खराव दाख्लै थांनानै माबादों आरो बिसोरो जा माबा जाबाय माने सार फैदों एकदमबारे मा खालायनो मानो जाबाय आंथ' जेबो खालायनो फैयाखै ना नोंसोर मा मावदों बेखौसो नायनो फैदों बिसोर एसे आसरित जादों आरो गावसिनि न'आव जे थांगोन जिरायनोबो जेनेबा दिगदार आंजों 12 जनसो दंमोन आं बिसोरखौ लानानै थांनाय खारना जाहैबाय मा नायदों आरो ओमफ्राय आंजों थाग्राफ्रा गसंग्रा बिसोरनाव 4-5 बिदिनो सियार थायो बेखौथ' जों मोनथिखागौ जेनेबा गरिब मानसि बुंदों जों जेब्ला नोंसिनो हेन्ड अभार खालाय गथ'फोरखौ बिराद दुखु मोनो जोंना हेड टिचार्सफ्राबो गथिखे नोंसिनि गथ'खौ नोंसोर एसे मोजाङै जोथोन ला होननानै आङो दाख्लै साजेसन होबोदों आरो दा गभर्नमेन्टजों नोंथांमोननि माबाया माबायदि दा सोमोन्दोआ माबायदि एकदम माने माबायदि बेसेबांलागै सुबिदा जागासिनो दं दा गभर्नमेन्टनिफ्रायथ' जा दं बेखिनिया सुबिदा होजोबगासिनो टटेलि माने एडमिसन फिसबो होनाङा बिसोरो फर्म फिलाप जिमान दं जा दं बिसोर जेबो होनांखाया ड्रेसबो गासिबो आराम खालामनांगौ खुनु जेबो लाबोनांखाया आरो माने मानसिया फैनांगौ सोलोंथाइ लानांगौ बास औ बेल'नो मोनसे जेनेबा दा नै गरम बन्द फैगासिनो दं गरम बन्दआव थांबा नोंनि गथ'खौ नोङो मोजाङै दोननांगौ खिन्थु बेयाव मा जायो दाथ' गरम दुङा सुवा जानोसै ना थांसै रिटार्न गथ'फ्रा न'आव मास मोनसे ओरैबायदि लेथ्रा जानानै फैयो ओरैबायदि बेमार लानानै फैयो बिसोरो बेयाव रेडि जानानै थाखानांगौ थारमाने डक्टर लानानै बेबायदि जायो न'आव थांनानै माने अलमस्ट आरो 15 देशनि थाखाय बिसोर रेडि जानानै थानांगौ उदां बेरायनोसै माबा माबि जाहैनोसै बेमारखौ लानानै फैनानै बेमारखौ बे स्कुलाव दोनफैनाय बायदि जायो उदै सानाय खर' सानाय लोमजानाय बे ओरैबायदि चेलेन्ज जाफैयो आरो बिसोरो माने बेखौ बिसोरजों थाफानानै नुजोब्बाय आङो दा बेबायदि आरो सार नोंथांनि सोंनायखौ आं एसे फिननाय होनो सानदों जेनेबा सारा सोंदोंना क्लास 9-10 नि स्टुडेन्टसफ्रा जेनेबा बै समाव लाइमोन सम जाहैयो एडोलसेन्स माने क्रिटिकल फेज जायो बेखौ मारै हेन्डेल खालामो नोंगौ सार नोंनिया जेला बिसोरो न'आव थाङो दानि जुगाथ' मबाइल जुग ओरैबायदि मबाइलाव गोदोसोनानै थायो फैफिननानै एडजास्ट जाफैफिननांगौआ टाइम लाखायो दा जोङो बिसोरजों सासे गाहाय फोरोंगिरि सामलायगिरि हिसाबै
स्ट्रिक्टलि बेबहार खालामालासिनो जों लोगो हिसाबै बिसोरजों थायो आरो लोगो हिसाबै थायो प्लास मालाबा समाव रंजानो लुगैयो बिनि थाखाय जोंहा टिभि दङ सार मालाबा समाव मोसानो लुगैयो बिनि थाखायबो जोंहा मा मिउजिक सिस्टेमा दंखायो मालाबा नोङो गावनो दामनानै गावनो मोसानो लुगैयो गासिबो दंजोबखायो सार जोंनाव खाम दङ हारमनियाम गासिबो दंजोबखायो सार जोंनावहाय माने मा गोसो नों खालामनो हायो आरोखि बेफोरबायदि जास्ट सासे फरायसुलिया जोंनि हस्टेलाव थाफैनांगौ हस्टेलनि माखासे नेमखान्थिखौ मानिनांगौ लेखा फरायनांगौ जानांगौ थानांगौ बेफोरबायदि आरोखि लाइफ स्किल ट्रेनिं जेनेबाखौ लानांगौ सेल्फ डिफेन्स ट्रेनिं लानांगौ बेफोरनो आरोखि गथ'खौ माबायदियै इमोसनेलि कन्ट्रल खालामनो बेफोरनिबो जोंनावहाय माखासे टेकनिक्सफ्रा दं आरो जेरै मालाबा समाव गान नायनो लुगैयो बिसोरो टिभि नायनो लुगैयो बिनि थाखायबो दंजोबखायो सार जोंहा मोसानो लुगैयो थागोन नोङो मालाबा गावनो मोजां मेथाइ खनगिरिफोरबो दं सार बेनि थाखायबो जोंहा दंजोबो इन्सट्रुमेन्टफ्रा दंजोबो गोसोबायदि आरोखि सार बेनो आरोखि आंनि नोंथांनि सोंनायनि फिननाया दा नैबे समाव माबायदि जानानै दं स्टुडेन्टनि गेजेराव माने खोथा बाथ्रा खोनासंनाय बिदिनो माने फरायनाय गोसो होनाय बे नैबे समाव लागै दा गोदान बोथोर दा माबायदि जानानै दं नोंथांमोननि गोदान सेसनाव यस गोदान सेसनाव सार होननायाथ' सार बिदिनो गोदान सेसनाव माने स्पेशली जोंना गोदान एनरलमेन्ट जानायफोरा एसे खस्थ' मोनफैयो स्पेशली जाय माने क्लास 6 ओमफ्राय HS फार्स्ट इयार ओमफ्राय फ्राय माखासेफोराथ' दा फुरानायानोखा बिसोर जेनेबा एडजास्ट जालांबाय आरो दा स्पेशली नैबे क्लास 6 फैनाय गथ'फोरा बिसोर एसे जेनेबा खस्थ' मोनफैयो प्लास चेलेन्जबो जाफैयो आरो जेनेबा जाय माने एकदमबारे माखासे गथ'फोर दङ माने बिमाजों बिराद क्ल'ज बिफाजों बिराद क्ल'ज बिसोरो माने बिदिनो 1 मान्थसोआ एसे जेनेबा हमसिक जायो आरो सार बिदिनो न'खौ गोसोखांनाय ओमफ्राय न'खौ गोसोखांनानैहाय एखमबा बिदिनो उदै सानाय लोमजानाय बिदि खोन्थायो सार थ' बेखौ जास्ट जोंनो बुजायनांगौ जोंनो जेनेबा सासे बिमा जानानैहाय जेनेबा अननाय होनांगौ बिदिनो ओमफ्राय जोङो बिदिनो इभिनिंफोरावहाय जेनेबा जोङो एखमबा इभिनिंआवल' नङा सार जोङो प्रग्रामफोर खालामनायावबो जोङो जेनेबा एसे चकलेटफोर जानो मोजां मोनो नालाय सार बेखौ होयो आरो सार गथ'फोरा बिदिनो स्वीट्सफोर मोनोबा मोजां मोनो आरो बिराद डेलिकेट नालाय सार बिसोरो इमोसनेलिबो बिराद डेलिकेटबो बिसोरो एसे अननाय होबानो बिसोर माने एडजास्ट जायो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जेनेबा जानायफोरखौबो सोंनांगौ जेनेबा जानो हादोंना हायाखै बेफोरखौ एसे दिथा होबानो गावसोर गथ'फोरा एसे एडजास्ट जालाङो आरो बेजों लोगोसे अननाय लुगैयो गथ'फोरा जोंनि अननायजों लोगोसे प्लास ओरैहाय सिनियरफोर थायो बिब'मोन थायो बिसोरजोंबो जुदि बिब'फोराबो अननाय होयोबा गथ'फोरा बे जेनाखि क्लास 6नि स्पेशली बिसोरनो सबसे यांगेस्ट जानानै दङ नालाय सार दा माने जोंनि इनस्टिटिउसनाव बिसोरनो सबसे उन्दैसिन आरो थ' बिसोरखौ जों एकदमबारे डेलिकेटलि हेन्डेल खालामनांगौ आरो सार सिचुएसन थ' बेखौबो जों खालामो दा बर्तमान दा थिगैनो दङ सार ओरैनो लोमजानायफोराबो एसे खमैनो दङ ओमफ्रायहाय दा एडजास्ट जालांनो हमगासिनो आरो सार दा बेफोरखौहाय जोंहा बेफोरखौ हेन्डेल खालामनो थाखाय स्पेशली जोंना इउनियन बडिबो दङ सार स्टुडेन्टस इउनियन बडिबो दं जोङो बिथांमोननोबो माने दानिफ्रायनो ओरैबायदि रेसपन्सिबिलिटि जाबसिनना होखायो ओरैबायदि दायित्व जाबसिनना होखायो सेलेक्शन प्रसेस माने लिडारशिपनि इउनियन बडि दंखायो जोंहा GS दङ एसिस्टेन्ट GS दङ लिटारेरिनि आलदा दङ हस्टेल मनिटरिस आलदा माने गासिबो मोजां एक्टिभ बिसोरो रल लायो आरो सार दानिफ्रायनो इलेक्टरेल रलखौ फोरोंलांखायो थारमाने ओंखायनो बेयाव इलेक्सनखौ फाथियो आरो प्रेसाइडिं अफिसारा टिचार्सफोर जाबाय बे जिनिसखौ बिसोरखौ फोरोंलांखायो आरो नङाबाथ' जोंनि जेनेरेलाव फरायनाय डे टु डे लाइफआव सासे मानसिया माबायदियै जेनेबा थांनानै थानो माने माबायदियै थायो मा जायो बेफोरखौनि गासिबो सोलोंथाइखौनो जोंनि KGBBआव मोनो होननानै आं सानो आरो सार गासिबो मावनाय दांनायजों लोगोसे फरायनाय माबायदियै गावनि आथिङाव गसंथानांगौ माबायदियै नै जेनेबा इलेक्सन होनायबाय बिसोरो जेनेबा गावसिनि GSनि थाखाय बेफोर गासिबो नलेजफोरखौहाय जोंनि KGBBआव होयो आं सानो सार जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयावहाय सासे फरायसुलिखौ माबायदियै जेनेबा फारफ्रोमथिंबो बिथिङाव जों जौगाहोनो हानांगौ बे सोलोंथाइखौहाय KGBBआव थानानै मोनगासिनो दं होननानै आं सानो आरो जेरै देहायारि जौगानाय बिनि थाखाय दङ जोंहा एक्सारसाइज दङ योगा दङ सेल्फ डिफेन्स दङ मेलेमारि जौगानाय क्लासाथ' दैलि जाखायो इमोसनेलि जौगानाय फोरोंगिरिफ्रानो बिमा हिसाबै बिसोरजों थाफायो सब समाय नोंनि गोसोआ मारै जौगानांगौ माबायदि मोजां मानसि नों जानांगौ बेफोर सोलोंथाइफोरखौ गासिबो मोनजोबो होननानै आं सानो आरो सार
ओमफ्राय दा जोंना माने बांसिन जोङो आं सानो जोंनि KJBBयाव स्पेशली आं सानो आरोखि आङो माने ओरैबायदि जिनिसफोरखौ मिथिया लिडारशिप क्वालिटि आंनावबो गैयामोन दै सार अबेबा माबा मोनसे प्रग्रामाव थांबा स्टेजाव गाखोबा मोदोम मावनाय आखाइ मावनाया आंनावबो दङमोन खिन्थु जों मानिनांगोन जोंनि मानगोनां सार DPO जसमानि ब्रह्म बिथांखौ जों मानिनांगोन सारा जोंना ओरैबायदि नै उमुक दिनैनो खालामथारनांगौ दै प्रग्राम खालाम जेरै हमनानै लाबाय मैया स्ट्रिट प्ले खालामनो होदों सारा जोंखौ एनभायरनमेन्ट बे डेनि सायावहाय नै स्ट्रिट प्ले खालामनांगौ जेनेबा पाटगाव बाजाराव थांनानै खालामहै नोंसोरो उइदिन जेनेबा सानसेनि गेजेरावनो खालामथारनांगौ ओमफ्राय जोङो रोङाबाबो उफाय गैया जोङो खालामथारनांगोन सारा जोंखौ बिथोन हरबाय दा बेफोरबायदि माने खामानिफोरा आं सानो सारनि दैदेननायावहाय आंनाव ओरैबायदि कनफिडेन्सआ बारायदों आरोखि गावनि सायाव फोथायनाय साहस माने मोनसे फसंथानखौ माबायदि सालायनांगौ अबहायबा थांबा दा आंनाव गिनायानो गैला सार कनफिडेन्सआ ओरैबायदि बारायबाय आं बिनि थाखाय स्पेसियेल थेंक इउ होननानै जोंनि मानगोनां DPO सारखौ होयो गासिबो गोदान गोदान इनोभेटिभ आइडियासफोरखौ जों बांसिन सारनिफ्राय मोनो आरोखि सार बेनो आरोखि दा बिनि थाखाय आं सारखौ थेंक इउ भेरि माच होनो बेफोर आइडियाखौ नोंथाङा मानिफ्राय माने गाव साननानै मोनो ना सोरनिफ्राय एडभाइस लायो दानो खालामथारनांगौ गावनो किसुमान बुस्थु आं माने इनोभेटिभ आइडियाफोरखौ माने खालामजानो लुबैबाय थायो आरो स्कुल्सफ्राव बुङो डाइरेक्सन होयो ओमफ्राय माखासेखौथ' आं किसुमान माने माबाफोरखौ जेनेबा दाथ' मबाइलाव सार्च खालामनानै मोनो किसुमान बुस्थुफोरखौ आं आइडिया निजे लायो आरो ओमफ्राय खामानिथ' मावनांगौ बहुद दङ ओमफ्राय मोनसे जिनिसखौ सानबाय थादोंमोन आङो बिसोरखौबो बुंबायानो बिनि गेजेराव जोङो कस्तुरबानिफ्राय जेनेबा नों माबा खालामनाय जाबाय जेनेबा नों हेंगिं लाइब्रेरि खालामनाय जाबाय ओमफ्राय माखासे समाव फाइनान्सियेल एसे ओरै जायो न' दाउट बेनि गेजेरजोंनो खामानिखौथ' मावलांनांगोन जेनेबा नों दा स्ट्रिट लाइब्रेरिनि खोथा सानबाय थादोंमोन आङो दा बेखौ मोनसे लेभेलाव इनिसियेटिभा अलरेडि जाबाय मोनसे सम फैगोन बेखौ माने खालायगोन आरो आङो दा बे हिसाबै आं बिसोरखौ रिकुवेस्ट खालायो नट डाइरेक्सन आं बेखौनो माने आंना मा बुस्थुआ आं साजेसन होनो नागिरा माने टिचार्सफोरखौ आं जास्ट रिकुवेस्ट खालायो मानो होनबा बेयो जाहैबाय खामानि मावनांगौखा आरो ओंखायनो आंना बेनो आं जिहेतु दा साख्रि मावनानै जों गभर्नमेन्टनि जिहेतु दरमा जागासिनो दं बे जाहैबाय आंनि मावनांगौ खामानिखा थारमाने बे सोरबा डाइरेक्सन होबा जे मावगोन नैबेखौ आं लुगैयो आरो ओंखायनो मोनसे खोथा दङ जेनेबा नोङो सासे मानसिया बुंनांगौ आरो एकदमबारे नोंनि फाबा माला नांगोन बेखौ बुङो आरो नोंनि फाला जेब्ला नांगोन बे जाहैबाय नों जेनेबा दायित्व मोनबाय सासे टिचार सासे अफिसार जानानै आरो जेब्ला नों बे दायित्वखौ फालना आरो बिनिफ्राय फाबसिन जेबो गैया होननानै सासे मानसिया आंखौ बुंदों आरो सिनियर मानसिया बेनिफ्रायनो दा जेनेबा नों आं डाइरेक्टर सारखौबो धन्यबाद होनांगोन जोंना डाइरेक्टर JP ब्रह्म सारा इन्डिपेन्डेन्टलि आंखौ खामानि मावनो हायो ससमानिक नों जेरैखि जाया जेरावखि थाङा इन्डिपेन्डेन्ट जेरावखि मावनो बेयाव नों सारनिबो बहुत कन्ट्रिबिउसन दं सारा खुनु माने खुनु जेबोखौ बुंखाया थारमाने सारा बुङोल' खामानिया जानांगौ जेरैखि जाया नोङो खामानिखौ मोजांल' माव बे हिसाबै डाइरेक्सन माव आरो बे हिसाबै सारखौबो बुंनांगोन आरो दा दिनैनि बिलाव आरो नो डाउट माने जोंना क'क्राझाराव रिजाल्टआ दहाय आं बुंनो जेनेबा आदिबासि एरियायाव बहुत खामानि मावनांगौ दं ओंखायनो दाख्लैबो गार्जेन मिटिंखौ खालायहैदों जों एक्टिभलि खामानि मावनांगोन आरो बे आरो ओंखायनो आं रिकुवेस्ट खालायदों जेन'बा दा जोंना सानै हेड टिचार दङ बाखिबो दंबावो बिसोरखौबो जेन'बा जे दायित्व मोनदों बेखौ जेन'बा पालन खालायलायबानो अट'मेटिक रिजाल्टआ अट'मेटिक मोजां जायो आरो नैबे समाव जों गोबां खोथा सावरायबाय जोङो सावरायनाय आयदाखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो दोनथ'नायनि सिगां नोंथांनावनो मोनसे आङो सोंबावनो नागिरदों जे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय बेवहाय जुदि एडमिसन लानो गोनांब्ला मालानिफ्राय जायो माबायदि जायो बेखौ जोबथारनायाव बुंनो थाखाय खावलायबाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया जोंना थारमाने एडमिसन प्रसेसा मार्चनिफ्राय जायो जोंनिया आरो बेयाव जोङो मेसेज होनाय जाखायो अल माने CRC लेभेलाव ब्लक लेभेलाव जेन'बा जोंना एडमिसना ओरैबायदि प्रसेस जासिगोन ओमफ्राय वाइट सार्कुलेट जाखाजोब्बाय दा माने जेरावबो आरो खिन्थु मोनसे एबार जा चेलेन्ज मोनसे माबा फैदों आंनाव बे जाहैबाय मा एडमिसननि लेभेलाव आरो एडमिसना मोनासै ओमफ्राय फार्स्ट प्रेफारेन्स होखादों बिमा बिफा गैयिखौ द्रपआउट ओमफ्राय बिमा बिफा गैयिखौ मोनासै होखाजोब्बाय जोङो एडमिसनखौ होखानायनि उनाव आंनाव साब्रै साबासोनि फन फैदों आरो आसा आंनाव उमुक केन्डिडेट दंमोन मानो मोनासै आं बिमा गैया जाबाय आरो बिमा गैयाबाथ' जोंना होखादों र' आं हेड मिस्ट्रेसनाव सोंहरनो होननानै फन खालायनो नारबाय आं ओमफ्राय बेनाव फनबो हरदों आं बेना खेमसे ओमफ्राय हाय सार बेनाथ' बिमाबो बिफाबो दं जाहैबाय आरो बिनि उनाव बेनाव कल बेक खालायफिनबाय आच्छा बिमाबो बिफाबो दं माथो हाब
बिमा बिफा माबालै बेखौथ' बुंनोबो लाजिलायलाङो आंनि बिनानाव जायो मानो बिमाया दस्राजों खारलांबाय जाबाय आरो बेबायदि दा बेबायदि आंनाव 10-15 जनसो फन फैदों ओमफ्राय बेयावथ' लेट लिरनाय थायो दा लेट लिरनाय गैया बिसोरबो लेट लिरनाय गैया बिसिनावबो जादों ओमफ्राय सासेयाथ' आंनिनो क्लस लोगो बे बुंहरबाय बुंनोबो लाजिलायोलै होननानै ओरैबायदि आंनिनो बिनानाव जायो ओरैबायदि खारबाय होननानै दा नैबे ट्रेना जोंनाव जा गाज्रि अबस्थायाव दं बेसिकेलि आरो दा ओंखायनो नैबे दिनैनि बे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आं माबानो सानो जाहाथे जोंनि लेभेलाव थारमाने बेयाव माने समाजाव मोनसे मोजां एनभारनमेन्ट फैयो आरो बयबो गामि लेभेलाव जेनेबा समाजखौ थिग थालायो मोजाङै मोजां गावनि आन्डारस्टेन्डिं थालायो नैबे जिनिसा आरो गामि लेभेलाव बे एवारनेसा स्टार्ट जानांसिगौ आरो जोंना अब्लासो जोंनि समाज जोंनि एडुकेसन गासिबो दावगागोन आरो नैबे समाव जोङो गोबां खोथाखौ सावरायबाय नोंथांमोननि जि फरायसालिनि थासारिखौ लानानै सोलोंथाइखौ माबायदि लायोब्ला सासे फरायसाया माबायदि दावगालांनो हायो बे खोथाखौ नोंथांमोननि खुगानिफ्राय मिथिबाय जोङो जानो हागौ जोंनि बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोना बे बिथांमोननि जि बाथ्रा खोथा बेखौ मोनसे एडभाइस होननानै साननानै लागोन आरो बेजोंनो गावनि जेखिनि फरायसाफोर बा गावनि गथ'खौ बिथांमोननि बुंनायनि खोथाजोंनो माने दावगालांहोगोन बेखौ जोङो बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय मिजिंथिबाय आरो दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।